खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 सेप्तेम्बर 2023 बारायजाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गलाघाट जिल्लानि बकाघाट हालामनि सिङाव थानाय कुमारानियाटी गामि साखाथियाव हाग्रानि मासे अमा बुन्दाजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। अमाजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय कालु मुन्डा। दा बेखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। कर्नाटका रायजोनि मालुर कल्लार जिल्लानि सिङाव थानाय बानेरघाटा हाग्रामानि साखाथियाव आयेननि बेरेखा दंफां सिखाव खालामग्रा आरो दंफांनि फालांगिरि खालामग्रा सासे सुबुंखौ हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनानै एरेस्ट खालामनो नागिरनाय समाव बे सुबुङा खारखोमानो नागिरनाय समाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय दंफां सिखावनि मुङा जाबाय तिमाम्पा, 40 बोसोर बैसोनि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसु आफादा खुगायाव गोसोम सि खानानै आरो खाथेनानै ब्लेक डे महरै धर्नानि हाबाफारि बानजायदों आरो जुदि लाइस्राम लाड्डु सिंखौ थाबैनो बोखारागौमानि धर्ना लाबाय थागोन होननानै रोखा बुंथिदों। क'क्राझाराव सानफा एफा सिखावनि उदखार आरो लुथिग्राफोरनि उदखार सोमजिगासिनो दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझारनि कटपारायाव थानाय मेन एसबिआइ ब्रान्चनि साखाथियाव रां लुथिग्रा सासे दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। महाराष्ट्र रायजोनि पुणे जिल्लानि सिङाव थानाय पिम्परि टाउनाव गंसे हार्डवेर गलायाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव नखरसेनि 4 सुबुङा अरजों खामथाब जानानै अबथिरायै जिउ गोमादों। अर खामनाय समाव थैनायफोरा दखाननि ग्राउन्ड फ्ल'राव उन्दुलांगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय सिनाराम चौधुरी, नम्रता चौधुरी, भावेश चौधुरी आरो सचिन चौधुरी। फैगौ जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहाखांनायनि उनाव सोरखार दाखांनायनि उनाव बिटिआर सोदोबा थानाय नंला। बे बाथ्राखौ बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मुलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। 2024 পিছত কথা কোৱাৰ মই বিটিসি নিৰ্বাচনৰ পিছত এই বিটিআৰ শব্দটো লাহে লাহে নোহোৱা হৈ যাব। মানে বিপিএফ জয় লাভ কৰাৰ পিছত মানে বিপিএফ জিকা পিছত বিটিসি চৰকাৰ বনোৱাৰ পিছত বিটিআৰ নামে লাহে লাহে নোহোৱা হৈ যাব। কোনে গাই থাকিব এই বিটিআৰটো? আসল চুক্তিটো বিটিসিহে। বাহিৰৰ ঠিকাদাৰবিলাকে বিটিসিত বহুত কাম কৰিছে। ডাঙৰ ডাঙৰ কামবিলাক প্ৰমোদ বৰই লৈ আহি পেলাই দি আছে। কিন্তু আমাৰ দিনত আমি যেহেতু বিটিসিত বহুত বেকাৰ ল'ৰা আছে, বেকাৰ আছে বহুত, সেই হিচাপত আমি বিটিসিৰ বাহিৰৰ মানুহক আমি ঠিকা দিয়া নাছিল যে বিটিসিৰ উন্নতি হওক। বিটিসিত বহুত বেকাৰ মানুহ আছে, ইহঁতে সৰু সুৰা কাম কৰি পেলাই খাব পায় যাহাতে, সেইকাৰণে আমি বিটিসিৰ বাহিৰৰ কণ্ট্ৰেক্টাৰবিলাকক সোমাব দিয়া নাছিল। কিন্তু এইবাৰ প্ৰমোদ বৰয়ে বিটিসিৰ মানুহকে মানে 100ত 10% মানে পাইছে বোধ, 90%ে বিটিসি বাহিৰৰ পৰা কণ্ট্ৰেক্টাৰ সোমাইছে। তো বিটিসি বাহিৰৰ পৰা যদি কণ্ট্ৰেক্টাৰ সোমায় তেতিয়াহ'লে ইয়াত বিজনেছটো ডাউন হ'ব অট'মেটিক। আগৰ হ'ল আমাৰ যেনিবা লোকেলে কণ্ট্ৰেক্টাৰ আছিল সৰু সুৰা, ইহঁতে ইয়াতে কাম কৰিছে, ইয়াতে 1 টকা 2 টকা হ'লেও লাভ পাইছিল। এই লাভৰ পইচা দি লোকেলত বজাৰ কৰি পেলাই খাইছিল, সেইকাৰণে বজাৰবিলাক ভালকৈ চলিছিল। কিন্তু এতিয়া বজাৰবিলাক খুব ডাউন বিটিসি অঞ্চলত। মাছ মাংস চব্জি চব ডাউন হৈ গ'ল। কাপোৰা দোকান হওক বা লোহা ইটা বালা এইবিলাক চব মানে বিটিসিত নচলে আৰু এইবিলাক। कास्टम बसुमतारिया बर' फरायसा आफादजों मोनसे समाव हटेल गेसाव बेदर नागिरनानै जानायनि थाखायनो बिथांखौ जोगारनानै गारहरदों आरो कास्टम बसुमतारिया अराय सम माने गेसाव बेदरखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं आरो जिहेतु बिपिएफआबो गेसाव
BPF पार्टिया गेसाव पार्टी आखायनो कास्टम बसुमतारिया गेसाव बेदर नागारनानै आरोबाव BPF जों लोगो लाफैयो आं बिथांखौ बेखौल' बुंनो हायो जोगार जानाय सुबुं आरो लुरिन जुदि गगया धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि UPPLनि गिदिर गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन आरो BPF दोलोआव दिनै हाबदों BPFनि बांसिन गाज्रिसिन आरो BPFखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारि जादों लकसभायाव थांनाय सप्तायाव जोङो दिल्लीयाव मोनसे मोजां सावरायनाय जाखांबाय बेबाराव क'क्राझार समस्तिया जोंनि UPPL दोलोनिनो आरो उदालगुरिखौ जोङो BJP दोलोनो हगारनांगोन आरो बिदिनो गासैबो जायगायाव जोंनि दोलोनि जि लोगोफोर दङ बिथांमोनजों जों गोग्गोम सावरायदों आरो गसाइगाव हिसाबै जोबोद गोरा UPPLआ फैगौ समाव बेवहायबो 80 हातांख भट मोनगोना जोंहा रोखाखा आरो सानजा फारसेथ' आरो BPF गैलिया बिथिंथ' आरो लाथिख' गतिके जोङो गोरलैयैनो माने जोंनि जि माने प्रार्थी जाय जोंनि UPPLनि जानानै गेलेगोन बिथांखौ जों गोरलैयैनो जिखुनु हाग्रामा मन्दिर बिथाङा बुंदों हाग्रामा सरकार गैया BTR सोदोबानो थानाय नङा मा बुंदों BTR सरकार थानाय नंला बेथ' उननि खोथा हाग्रामायानो थानाय नंला मानो होनबा दिनैनि दिनाव हाग्रामाखौ BTR ओनसोलनिफ्राय बोखारनानै गारहरथारनो थाखाय बयबो जुजिगासिनो दङ आरो जों दाख्लै बावैसो आं बुंगासिनो दङ बिथाङा आरो मेन्टेल माने इलनेसआव भुगिनानै दंखायो माने ब्रेनाव बेहा दस जानानै दं आरो बे ब्रेन दसनि थाखाय बिथांखौ टेस्टफोरावसो दोनहैखासिनो गतिके गाव थांनायनि आगोलावनो BTRखौ दोनला बायदिसिना खोथा बुंनाया स्वाभाबिक आरो बेनाव डिमेनशिया होननाय मोनसे बेमार जादों अलरेडि डाक्टारा बेखौ बुंदों बेनाव प्रेसक्रिपसनबो हयथ' दङ बिथांजों जाय डाक्टारजों नागिरदों बेखौनो जोङो लोगो हमनानै जों मिथिनो मोनदों बिथांनाव डिमेनशिया होननाय बेमार दङ आरो बे बेमारा जायोब्ला जायखौ सानो बेखौनो माने मोगथाङाव जानाय बायदि मोनबाय थायो प्रब्लेमा जेबो गैया बाथ्राया बेल' बिथांनाव डिमेनशिया बेमार दं आरो जिहेतु जों गासैबो मिथिगौ दानि बे समाव एनिमेल हासबेन्डारि बा लाइभलिहुडजों लोब्बा लानानै अमा दाउ बोरमा मोसौ बेफोरबायदि फिनायखौ बहुद माने बारायदों जोंनि सेंग्रा लाइमोनफ्राबो गोबां खामानि मावदों बेनिखायनो थांनाय समाव गोलाव सम जे जोंनि साब सेन्टारफोर दंमोन बेफोर रिपेयारिं जायाखैमोन रेनोभेसन जायाखैमोन ओंखायनो गसाइगाव एबार खेबसे लागैनो गंबा जोङो साब सेन्टार माने आरो साब सेन्टारफोरखौ रिपेयारिं खालामनो थांदों आरो गसाइगावआव स्पेसियेलि मोनसे 24 घन्टा दाउ बेदर ना अमा मोननायनि मोनसे हाइजेनिक माने मोनसे महाराष्ट्र आरो माने गुजरातआव जि माने मडेल माने मिट शपफोर दङ बेबायदि मोनसे 15 लाख रांजों बेवहाय बानायनो थांगासिनो दं आरोखि नैबे गसाइगाव खदराव सेन्टाराव नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि